दिनैनि बे समाव सानजौफुनि गाहाम हामलायनायखौ मिडिया आयदानिफ्राय गाहाम हामलायनाय जासिबाय। दिनै जों बे इउनिभार्सिटिनि मोखाङाव हरखाबै 5 घन्टा मोनफ्रोमबो कलेजनिफ्राय आरो दुलाराय फरायसा आफादनि दैदेननायाव लोगोसे क'क्राझार डिस्ट्रिक्ट दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव लोगोसे गुबुन गुबुन आफादनि जिल्लानि इउनिट एबसुनि दैदेननायाव दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। मानि थाखाय लानाय जादों होननानै बुङोब्ला जोंहा दिनै बे बड'लेण्ड इउनिभार्सिटिया थैयै अरै सोरजिजानाय गंसेल जोंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटि। बे फरायसालियाव फरायनाय स्टुडेन्टफोरा बुहुत जेंनायाव गोलैनानै दङ। दिनै रिजाल्टनि जेंनायावनो जोंहा दाख्लैसो जोबनानै थांनाय एग्जाम 6 सेमिस्टारनि बिथांमोनहा रिजाल्टखौ मोनबाय। गुबुन इउनिभार्सिटियाव फरायनो सानदों नाथाय एन्ट्रेन्सखौ पास खालामदोंमोन नाथाय मार्कशिट मोनैनि जाहोनाव बिथांमोनहा जेंनायाव गोग्लैनांदों, एडमिसनखौ लानो हानाय जायाखै। लोगोसे जोंहा रिसिटनि बेलायावबो मोननैल' खालामनांनाय जादों। माखासे मानि गासैखौबो लिरनो हादोंबा माखासे पास फैया बिनि जेंना। लोगोसे जोंनि केलेन्डारा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि केलेन्डार मथे थाङा बिनि जेंना। लोगोसे बिनि थाखायनो जोङो दिनै दुखु मोननाय फोरमायो। बे समाव आङो जोंनिनो मानव गेदेर प्रमद बर' सार बिथांखौबो अननानै जोंनि सायाव नायगोन होननानै आङो फोथायो। आरो लोगोसे जोंनिनो आसामनि CM डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार बिथांखौबो आङो बे समाव गुरै आर'ज गाबो जाहाथे सारमोनहा जोंनि बे गंसेल बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ मोजाङै नायो आरो मोजाङै बिजिरो, जोंनि सायाव मोजां रोखोम गोदानै बिसिखौ जोंनि थाखाय लाबोयो। बिनि थाखायनो बिनि थाखायनो जोङो दिनै बे समाव हरखाबै हाबाफारि लानाय जादों बा बाहागो लानाय जादों। जोङो लाइस्रां लावदेसिङाव जों बेखौनो बुंगोन मानि बिथाङा माखासे हाबाफारिखौ टाइमलि खालामा, मानि केलेन्डार मथे खारा, मानि एकाडेमिक फेस्टिभेल सिस्टेमटिक जाया, मानि जोंहा रिजाल्ट होनाय मथे टाइम जाया। रिजाल्टनि बेलायावनो जायो बुहुत खेलिमेलि। जोंहा 6 मान्थ जायो मानि एग्जामा मोनसे सेमिस्टाराव, मानि टटेल 6 सेमिस्टार थायोना बे सेमिस्टारा मानि 6 सेमिस्टार मानि क्लासखौनो मोनजोबो। माखासे रिजाल्ट डेट होनायानो मानि फिक्स जाया, मानि सप्तासे सिगां 15 दिननि सिगांनो जोङो होनाय जायो। जोङो गुवाहाटि इउनिभार्सिटिखौ नायोबा बिथांमोना मानि मास मोनसेनि सिगांनो रुटिनखौ होनाय जायो। मानि जोंनि बेलायाव मानि बे फैया आरो मानि जोङो मास मोनसेनि सिगांनो नटिस होनानै दोनखानाया गाहाम आरो बिदि खालामोबा गाहाम।